खुलुमबाय इनसाइडेनि बर'आव आं मिथु बर' सावथुन मुलुगनि खायसे महरगिरिफोरनि समाज बिजोङाव आब्रुथि गैयै माखासे सावगारिफोरा थांनाय समफोराव गोबां भाइरेल जाबोदों। बेखौ लानानै चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआबो गोख्रों बिथांखि लायो। शनिबारखालि काजलगावनि फरेस्ट गेस्ट हाउसआव चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ आथिखालाव खायसे महरगिरिफोरनि गाज्रि भिडिअ' आरो सावगारिफोर गोसारनायनि सायाव बिथा खालामनानै मोनसे गोनांथार सावरायमेल लायो। बे सावरायमेलनि गेजेरजों मिरु बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशनआ सावरायनाय बादिनो महरगिरिफोरनि गोरोन्थिया खनले दाजाथों होनना फोरमायथिनायजों लोगोसे सावथुन एलबाम आरो सुंद' सावथुनफोर बानायनायावबो आब्रुथि लाखिनायनि सायाव देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया ओरैबायदि बुङो। चिरां डिस्ट्रिक्ट बड' सावथुन मुलुगनि चिरां डिस्ट्रिक्टनियाव दिनैहाय मोनसे जेनेरेल मिटिं जादों। बे मिटिङाव दाख्लै सेन्ट्रेलाव जेरैबायदि रायज्लायदोंमोन मोनसे भिडिअ' भाइरेलखौ लानानै ससियेल मिडियायाव बेखौबो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आर्टिस्टफोरनि सिगाङाव बुंफोरथिनाय जादों। गिबियै बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो माखासे बोसोनगिरिफोरनिफ्रायबो बोसोन लानाय जादों माबायदि जानांगौ माबायदि जानाङा आरो लोगोसेयै दा एलबाम बानायनाय बा सिनेमा बानायनाय बेफोराव माबायदि इनिसियेटिभ लानांगौ बा बिनि सायाव फिस लानाय सिनेमायाव माबायदि फिस लानाय बेथ' सिगाङाव दंखायो 5,000 होनदों। दा एलबाम बा सर्ट फिल्म बानायनायावबो हयथ' बे माबाखौ लानो हासिगौ फिसखौ बेखौबो दिनै थांखि लादों आरो जोंहा सासे बुंथिगिरिया बुंदों जोंनि बे किसुमान ड्रेस पार्टिनि खोथायावबो ड्रेस गाननाय जोमनायखौबो जोङो नायनांगोन जे जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाया जोंनि समाजाव दा जेरैबायदि सोलियो बेबायदिनो थाथों जोंनि आब्रुथिया जाहाथे रैखा जायो जोंनि हारिनि मानखौ जाहाथे लाखिनो हायो बे खोथाखौबो एसे सावरायनाय जादों। दिनैनि बे मिटिंखौ एक्सुवेलि दाख्लैनि बे ससियेल मिडियायाव जायफोर मा होनो भाइरेल जादों भिडिअ' बेखौनो बांसिन बेमोन आरो सावरायनाया दिनै बेहाय थांखिया दा बेबायदि जिनिसा जोंनि गेजेराव दाजाथों इयुननि समाव गोरोन्थिखौ खेबसेया बयबो मावो नाथाय जाहाथे बेखौ गोरोन्थि मावदों होननानै बारे माने जावले दाय दामावथों निमाहा मोनबाय थायो होननानै दाय दामावबाय थाथों होननानै मोनसे थांखिबो लानाय जाबाय आरो बयखौबो गावनि इयुनखौ नायनानै आर्टिस्टफ्राबो गावखौ सामलायनो थाखाय बयबो माने नाजाथों होननानै मोनसे थांखिबो लानाय जाबाय। जोंनि बर' समाजाव दा जोंनि बर' हारिनि बेफोर सावथुन मुलुगनिफ्राय लानानै गासै खनग्रा माने मेथाइ रोजाबग्रा मोसाग्रा बेफोर गासैबो दंजोबोथ' बेहायनो गासैबो दा बिसोरो जोबोद हार्डवार्क खालामनांगौ जाहैयो। बे खेथ्रआव खायफाया हयथ' बेखौ एसे लाइटलि लादों जे आं एसे रोंगौ बास आं फैसा गारदों एलबाम बानायदों बेना जेबो थांखि गैयाबो जानो हागौ गावखौ दान्दिसेनि थाखाय मोखांखौ देखायनायनि थाखायबो जानो हागौ नाथाय बे नङा जोङो बेजों जोंनि हारिनि सिनायथिखौबो जों होलांनांगोन बेखौ बिसोरो नाजानांगोन आरो नाजानायल' नङा बिराद खस्थ' खालामखानांगोन आसलथे जोङो गुबुन हारिजों जों खुनु माबा खालामनो हायाखै बे जिनिसाथ' जोंनो हेफाजाब नांगोन एसे सरकारनिबो आंथ' डाइरेक्ट बेखौनो बुंगोन जोंनो सरकारनिबो हेफाजाब नांगौ दिनै दा गोरलै समाव माने उजिजेननाय समावनो जोङो किसुमान जाथायनि थाखाय गाब्र'नाय बायदि जादों ओंखायनो रायजो राजायाबो एसे हेल्प होनांगोन जाहाथे आंनि साननाय आरो बेफोरनि दारै गुबुनजों जोंनि हारिया बेसे गिदिर बेसे गोजौ बेखौबो जाहाथे मिथिजानाय बेबायदि मोनसे मावनानै दिन्थिनांगोन आरो जोंनि इयुन जोलैफ्रा गावखौबो फसंनांगोन।